आदसा बे समाव जोंनि बे लावथि दैजिरि पिकनिक स्पटखौ जे दिनै अपेनिं खालामफैबाय बे अपेनिं खालामनायावहाय जोंनिनो दानि बिटिसिनि जितु इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम आरो बेजों लोगोसे 13 नं समस्तिनि स्कुरसिं सार एमसिएलए बिथाङाबो फैनानै जितु दिनै सानै जितु इएम आरो एमसिएलए बिसोर फैनानै दिनै जोंनि बे लावथि दैजिरि पिकनिक स्पटखौ अपेनिं खालामफैबाय जे आरो बेजों लोगोसे जितु बे ओनसोलनि जितु साफ्रोम रायजो राजा आरो बोसोर गोदानखौ मोजां मोनग्रा बिथांमोना दिनै नैबे जोंनि लावथि दैजिरि पिकनिक स्पटआव फैनानै गोसोबायदि पिकनिक जाफैनो हागोन आरो बेजों लोगोसे प्लास जोंहा मेलाबो दं बेहायबो जितु मेलाखौ जितु मोना समाव नायफैनो हागोन बेबायदिनो जोंहा गोबां माखासे सुबिदा खालामनानै जितु जोंनि नैबे लावथि दैजिरि पिकनिक स्पटखौ जोङो माखासे नाजानायनि गेजेरजों जों दिनै अपेनिं खालामनो हाबाय दा बे अपेनिं खालामनायजों लोगोसे जितु ओनसोलनि रायजो राजाफ्राबो फैनानै जितु मोजाङैनो जितु पिकनिक जाफैनो हासिगोन आं बेखिनिखौ फोसावहरबाय पिकनिक जाफैनाय जितु टाइम बे टाइमा फुंनि जितु हमनानै ला 7टासोनिफ्राय फैनानै बेलासिनि जितु 4टा बे 4टासिमाव माने जोङो बे पिकनिक स्पट जायगानिफ्राय जितु पिकनिक जाफैनायखौ जोङो माबानाय जागोन आरोखि आउट खालामनाय जागोन पिकनिक जाफैनायनि फेसिलिटियाथ' जिहेतु जोंनि नैबे लावथि दैजिरि पिकनिक स्पटआव माखासे जायगा दं हिसाबैब्लाबो जिहेतु जोंहा माखासे बिफां लाइफां एसे खम जानानै थादों सिगाङाव दंमोन बिराद माने बैग्रि बिफां दंमोन साइज गोनां माखासे पिकनिक जानो हायोमोन बे समावहाय दैया जितु बानायाव माखासे बैग्रि बिफांफोरखौ बुखार बुसि खालामनानै जितु माखासे जायगाया लांदां हिसाबै जाबाय दा अब्लाबो जोङो माखासे पिकनिक जाफैग्राफोरनि थाखाय जितु एसे जिरायसालि हाबनानै जिरायना थानो थाखाय सान्दुंखौ एसे प्रटेक्ट खालामनो थाखाय जों बेबायदि न'सा फिसा लुनानै होदों बाहायनो साइडआव थानानै बे सिङावनो हाबनानै जितु पिकनिक जानो हागोन आं बेखिनिखौ साफ्रोम रायजो राजाफोरनि सिगां फोसावहरबाय दिनैनिफ्राय लानानै जिहेतु दिनै डिसेम्बरनि जितु 27 डिसेम्बरनिफ्राय लानानै फैबाय थानाय जितु जानुवारिनि 13सिम हमनानै ला 16 दिन बे 16 दिनखौ जोङो पिकनिक स्पटखौ मोजाङै मोजां सालायलांगोन बा बिसिमखौ गोसोबायदि पिकनिक जाफैनो हागोन जितु पिकनिक स्पटआ मेन्टेनेन्सनि खोथा थायो नोंथांमोना कमिटि हिसाबै बे पिकनिक जाफैग्राफोरनि थाखाय फिसखौ माबायदि लानाय जादों दा पिकनिक जाफैग्राफोरनि थाखाय जों फिसखौ लानो नागिरदों जे बास जितु मटर गिदिर बासखौ जोङो 300 थाखा लागोन बेनिफ्राय जितु गारि फिसा कार बेफोरखौ जोङो 200 थाखा लानाय जागोन ओमफ्राय बाइकखौ जोङो 100 थाखा लानो नागिरदों आरोखि बेबायदि फिस हिसाबै जों लानाय जागोन बिनिफ्राय बाखि जेबो फिस लानाय जानाय नङा आदसा लकेसन हिसाबै हमनानै ला ओरै क'क्राझार गसाइगावथिंनिफ्राय फैयोब्ला कारिगावजों हाबनानै ओरै सिदा फैब्लानो जितु पाका लामा दंखायो बेजों फैब्लानो नैबे जोंनि लावथि दैजिरि पिकनिक स्पटखौ मोनफैगोन आरो ओरै सानजा साइडजों हमनानै ला चिरांजों जुदि फैयोब्ला ओरै गुरुबासा जानानै फैनानै ओरै ससे फैयोब्ला मोनसे नांदरबारि होननाय जायगा मोनफैगोन बे नांदरबारिजों ससे हाबबानो नैबे लावथि दैजिरि पिकनिक स्पट जायगाखौ मोनगोन